बेक माय इउटुब चेनेल DJ Vlog नोंथांमोनखौ आंनि DJ Vlog बरायबाय दा नै जों थांगासिनो दङ सथायबारिनि फुजा नायनो आरो दा जों फुजा नायनो थाङासै बेनो आरो लामाया दा माने बाङाय मोनाबायबो जों मोनानायावनो फैखादों रावबो लोगो गैया जोंहा माने नै बे जाहाजोंनो फैखादों आरोना जों सानैजोंनो फैखादों माने लोगो मोना आरो लोगोखौ न'आव लिंहैदोंमोन न'आव गैया आरो लोगोआ थारमाने बिमामोना गैया होनदों बबेबा थांदोंनो आइमोना इसारि थारमाने बिमामोन आरोना दा माने जों थांगासिनो दोङो सथायबारिनि फुजा नायनो बे लामाखै जानो मा धुला गोजाबो गारि मटर थांगासिनो आरो धुला माबो जागासिनो जोंखौ माने जों फैना दिनै मोनाबोदों गोजानबो जायो 20 किल'मिटार आरो गोजान जोंनि न'निफ्राय थेवबो जोङो माने दिनै लास्ट ना दिनै लास्टखायनो नायनानै थांनो होननानै फैबाय आरो दाख्लैबावै भिडिअ दंमोन सर्टआव बेयावनो थाङासै आरोना जोङो बेयावनो नायनो थाङासै सथायबारि मेला होननानै सथायबारिनि खबर थाङासै नायनो नै जा दा थांगासिनो आरोना गाइस मोनाबायबो नालाय गाइस दा बाङाय रेडि जादों मोनाबाय बेनिखायनो एसे फेसखौ अलप जायगाफोर सिनाय जानाय खोमसि खोमसि नुजोबो बेनिखायनो डाइरेक्ट नोंथांमोननोसै डाइरेक्ट खबायाव लोगो मोनहैखानोसै नोंथांमोनाबो नायदो आरोना डाइरेक्ट खबायाव मोनहैखानोसै आरोना सथायबारि खबायाव मोनहैखानोसै डाइरेक्ट नैबे जागासिनो दा नोंथांमोनाबो नायदो आरोना खबायाव मोनहैखानोसै डाइरेक्टनो फार्स्ट गेट मोनफैबाय लोगोफोर नै फार्स्ट गेट सेकेन्ड गेट दंथ' आरोना बुहुद बे जाबाय सेकेन्ड गेट लोगोफोर सेकेन्ड गेटआ मा हेभि खालामदों आरोना मा हेभि खालामदों सेकेन्ड गेटखौ नै बेनो आरो सेकेन्ड गेटआ बे जाबाय थार्ड गेट मार मानसि माहा शिव बाबानि हरिदिखौ शिव बाबानि माबादो आरोना शिव बाबानि जेरै खालामदो मार मानसि गोजानो गारि मटर माहाबो हेंसो फेंसो जाजोबदों आरो दाबा आरो गेट दंबो खोमा बुखै जाबा नायबाय थादो आरोना गाइस दा गाइस जों खबा मोनफैबाय नै मार जाम जादों आरोना गारि मटर गोजा मार मानसि माहा जादों दा नै जों माने खबायानो मोनफैबाय गारि मटर बेसे जाम उनखै जानिफ्राय बहुत मा उनखै जानिफ्राय बेसे राय मोजां जादों खोमा खबाया दिनैसो फैदोंना फार्स्ट टाइम माने सथायबारिनि खबा नायनो ओइखिबो थांजायो नै बेखै थांनि जों दा बे लामाखै नैबे लामाखै थाङो आरोना दा जोङो गाइस नायबाय थादो आरो नोंथांमोनाबो दा जों फैनाया नै बाजार थिलि आरो बेयाव बाजार जायो बाजार जायो आरो बेयाव बेखैजाबो थांजायो आरो लामाया खैथा बादों आरोना जेखैबो मेखैबो थांजायो ओंखायनो जों बेखै फैग्रोबाय बाजार थिलिखैबो मानसि थांलाय फैलाय खालामदों बहुदानो खालामबाय नै बे जाबाय बाजार बे जाबाय दखान आरोना आंनि आगदाखै थानाया नै बेफोरो जाबाय सब बाजार जायो सब दखान गोजा ओमफ्राय सथायबारि आरो खाथि खरै थारमाने काहानि दानाय बाराय आरोना थारमाने माबाफोरा जोंनिया सथायबारि गोलैयो आरोना काहा दारिमिननि एरिया पुलिस स्टेसना जोंनिया सथायबारि गोलैयो दा जोङो फुजाथिलियाव हाबफैबाय आरो जोंनिया बर'फोरा खम फैयो मानो होनबा गोजान जायोना बेयाव हारसा गोजासो दा मार गोबां मानसि दं खोमालै फिल्टार हाबना नायनांगोन दा गाइस बे गस्ला गोजाबानो लाबोयो आरोना सबखौबो सथायबारि गिदिर जाखायो खबाया जागायाबो गिदिरखा दा भितराव ना मारफोर जायो नै गाइस नाय मा मेला जादों आरोना बेयाव मार गिदिर मेला मानसि मादों बेयाव गाखोनानै मार भिर गोजा आरो मानसिफोरा मार भिर मानसि मा जादों मानसि नुदोंना लोगोफोर माबायसा मानसि जादों नाय इमान मानसि जादों आरोना सथायबारियाव जागायाबो गिदिरखा बिराद दखानफोराव मार
गिदिर जायो आरोखि गस्ला दखान बेयाव लाबोयो माबायसा बांसिन गिदिर नै जोंना आसोला सिगां थांखांबाय दोङो नै दा माने जोङो मेला नायग्रोनि आरोना सार्कास नायग्रोनि सार्कास माने सार्कास आरो रामबो मेला नायग्रोनि आरो बेखौ नायखांनानै खबर बाहाय गिदिंसिगोन ओंखायनो नोंथांमोननिसिम मोजां खोन्थासिगोन दा जों नायखांना फैबाय दा नै जों गिदिंनोसै गस्ला दखानफोर हाबहैनोसै आरोना लानोसै आरो माबा मोनसे गानग्रा जोमग्राफोरखौ फैखाबाय इयावनो लाखांनायसै आरोना आंनिसो जों माबानो ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ बापरे गाइस दखाननि स्टकफोरा डेन्जार गोजालै हेभि गोजाल बे गस्ला खादों बायना लानो बेफोरखौ गाइस नायनोसै सिगां गोजागोल आरो बेसेबा दखान दंबायो गिदिर नै गुदाम बेयो गस्ला दं लंपेन्ट दङ बेयाव बाया जों ओरै नायथिं फैदो आरो बेयाव बाया बेलेग साइडआव बाहैगोन आरोना गाइस गाइस खान्दानखौ नुथायजोब्बाय बेयाव आरो लाबाय आरो बहुतथा दोङो मथा मथि दैसो खारबाय जोंनिया दै जोंना नै बेनिफ्राय लादो आरो स्टरखौ सब खान्दानखौ नुथायजोब्बाय दाथ' इखि गिदिङै बनि सदसे हम ना नोंनो लाबाय नोंनिबो दं आंनिबो दं सब माने थांखादों नङा होमबा एबाय दिनै आरो माने खान्दानखौ लाहाबाय दिनै Inyo? Inyo na? Yang tak sap ni Ngapa? No. Tere me. Iki kering teh. Iki जा थांथ'लिया iki जा मेला दोङो इखो दहायनो माबादो ini logoफोर बे जाबाय मन्दिर मार लायदो दोना मार मानसिबो बेनिफ्राय दा जोङो नै सिदा थांसिगोन मन्दिर सिङै थांनानै ओरै आगसिखै लामा दङ आगसिखै जों गिदिंनानै थांसिगोन आरो औ बेखौ नायखो Laca. Ini keluar. मार हेभि फुल ओंखारदों गाइस नै मार साफा आरो न'फोराव साजायनानै हेभि जागोन आरो दा आरो रांबो गैखाया ओंखायनो लालिया आरोना थांथाराबा लागौमोन आंबो गाइस
नुदोंना गाइस काहानि खानसे खुरै बेखै जाफानदों दा जोंनि लामाखै खारबोदों नुदोंना काहानि खानसे खुरै सब दोनदों आरो गिलास माबा माबि दं आरो ना काहानि बानायनाय दानाय आरो बिसोरो आखाइजों दायो बेखौ दामबो लायो आरो ना काहानि खानसे खुरैया आरो आलना साफा साफा बा गाइस नै आरो साफा साफा आलनाया जों उल्टा लामाखै फैदों बै गैजासोमोन थ' द्रन सौरायनो मोननांगौमोन दायो गाइस लामाया जोंनिया आन्दायबोबाय जों माने उल्टा लामाखैसो फैदों आरो गिदिरथारबो ना राखबा हाथिलिया मार गिदिर ओंखायनो लामाफोरा एसे आन्दायदों आरोना जागाफोराबो दा मानसिफोराबो मार बोरै मानसि जादों गाइस दा नै बेयाव जों गसंथ'ना दंथ'यो बेनिफ्राय आरो जों थांसिगोन आरोना दसे थानानै दा नै गाइस गिदिं जों कबाथिनिफ्राय ओंखारबोबाय दा नै जों दा न'आव थांनो ओंखारदों दा जोङो न'सिम थांनो फैबाय आरो नैबे जाबाय मन्दिर न'नि उननि लाइट गाइस दा नै जों न'सिम फैबाय माने न'खैजा थांनो ओंखारबोबाय लामाबो दखान दङ एखैजाबो लामा माने दखानाव बुंखादों आं बहुदथा लामा दङ होननानै दा नैबेखैबो लामा जों दा नै बेलेग साइड लामाखै फैदों जों दखाननि लामाखै थांलिया गाइस दिनै जोबोद मोनाबाय बहुद मानसि आरो गिदिरबो जायो गिदिरथारबो दा जों न'आव थाङासै मोनाबायबो गोजानबो लालाय जों थांसिगोन दिनै माने बहुद मान लाबाय नै बेखौ लाथ'र' दा आङो आं लाजोबदों आरोना ओमफ्राय बेबो मोनसे लादों आरोना बुरजा नै उदावला लाबाय ओमफ्राय मार गिदिर जायो आरोना जागायाबो गिदिरखा रावगायाबो गिदिरखा खुनु आरो माबा माबि जाया आरो सल्लिस मान जायो ओमफ्राय थ' मोजां लाइन सार्च खालामनानै